बोरायहांबाय हाग्रामायाबो बेसा लरग' लथ' थाला थनजोब्बायना मिथिगौ आखथार आहमेदखौ नोंथांमोनहा हाग्रामाजों एसे बोरैबा नामानो हाग्रामा सारा एसे सिगिनसैलां होननानै बे लोंनाय साहा कापखौ ज्राब टेबोलाव गारबाय जाहैदों दाना शिवले डाबल गियाराव दंखायो नोंलाय मा कापखौल'सो गारजाबदों दाना बे काप प्लेट सेट फुरा ट्रे मोनसे सेट थाया होमबा आरो नों हाग्रामा सारनि काप प्लेटआथ' बे जोंनि क'क्राझार बाजारनि नङा बिलासिपारानि नङा कारिगावनि नङा सेरफांगुरिनि नङा बेयो थाइलेण्ड सिंगापुरनिसो मोनसे सेटआवनो 1.5 लाख 2.5 लाख गाहाम शिवली मेदामा जोंनानै सयल' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' दा थाबनेल आरो टाइटेलाव नायनानै आरो ससे इन्ट्र' भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन नोंथांमोनाथ' हाग्रामा महिलारिनि वाइफ शिवली महिलारिखौ बिनि सायावनो दा सासे ब्रादारा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलां बिनि शिवली महिलारिनि बेंक बेलेन्सआ बेसेबां आरो बियो मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलां फुल नायबा बुजिनानै मोनगोन आरो आधा ससे नायनानै थांबा बारा बुजिनानै मोननाय नङा नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायाबा बुजिनाय नङा नालाय बेनिखायनो भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय आं बारा बुंबाय थाला नोंथांमोना फार्स्टआवनो बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो शिवली महिलारिखौ मा बुंदों बिनि बेंक बेलेन्सनि सायाव नोंथांमोना एसे खोनासंलांबानो जाबाय नायनानै लाग्रो आं दहाय मबाइलाव शिवली मेदामनि बेंक एकाउन्टखौ नायबाय 35टा बेंक एकाउन्ट आयौ हाजार गैया मोनसेबो हाजार गैया साफा लाख कौटि जोब मा नांगौ शिवली मेदामनो गासिखौबो होजोबबाय हाग्रामा सारा गासिखौबो होजोबबाय दा थेवब्लाबो बिथांनो थोआ हाग्रामा सारा मा होनामोन ओइ স্যার আপনার বাইদুয়ে বলে ইলেকশন খেলিব টিকিট খুঁজে আছে আপনি কি করব থর যাম্বা খুঁজা তো সবে খুঁজিবা পাইব্রা না কিন্তু টিকিট দিয়া তাহে কথা তাহলে আপনি না দিব নাকি না দিম না মুই কোনবেসो না মেলা आबार होनदों थारमाने एक्चुअली हाग्रामा सारनि गोसो सिङाव टिकिट होनो गोसो गैया गाज्रिबो नुयोना गाज्रिबो नुयो गथ' सानै दं बिसोरखौ सोर नायगोन मालाबा बोरायहांबाय हाग्रामायाबो बेसा लरग' लथ' थाला थनजोब्बायना थनजोब्बाय बिसोरा माला हान्थु सागोन माला सिं सागोन माला गगा मोनगोन ओइ बिमा देलाय लाल साहा फुदुंलाय बे एमएलए लाल साहा फुदुंगोन नामा नोंनो फुदुंनाय नङाना गगा मोनदोंलै गेलेब गेथेब जाबाय दे बे उसुमैजों दाउसा फिसाजों मावना होलाय दे बुरै दे ज्रो लोंनां एमएलए फुदुंना होगोन नामा नोंनो दा बेफोरनि गियाना हाग्रामा सानाव दङ गैया नङा दाना जै दिनखालि टिकिटनि माबा 19 थारिखआव डिक्लेयार जादोंना आब' प्रमिला बिस्रा बेरेफुंजानि दुगैखां लोबखां भगबानाव आर'ज खालामनानै आंहा थांनोसै जोंहा टिकिट होगोन दिनै जि गोथाव बिस्रा गोदै मोनलायलायदों आद्रि आंहा मिथिखागौ बेनो होनाय नंला खम जाला जाबायना दाना थांबायनो लाइनाव जिरायबाय बयबो जिरायबाय टिकिट होनोसै टिकिट डिक्लेयार खालामनोसै दाना आब' प्रमिलाया बैबायदि खनायाव जिरायबाय नायगासिनो दङ आंनि फाइलखौ गारगोन नामा होननानै दाना दङ आब' प्रमिलाया बिनि सिगाङावथ' जेबो खालामनो हाया गावजों गाव मिलौ मेगनावल' नायलायो मोखाङाव नायलायो ओमफ्राय जोबनायाव खायदा खालामबायनो ओइ थांस्रांदो दे ओंखामफोर जाहैदो 1 घन्टा 2 घन्टासो रेस्ट लाहैदो ओमफ्राय दा फैफिनदो बे समावनो माने डिक्लेयार खालामसै आरो माबा टिकिटखौ मा शिवली मेदामनो ओमफ्राय आब' प्रमिलाया होनबाय जाहैदों आंहा फुङावनो उदै बुंजासे जानानै लोंनानै फैखाबाय आं जेराव दंबा जिरायगोन जाबाय जाहैदों आयौ जाला जाबाय दाना 7था बारबाय 8था बारबाय बिदिनो बारबाय थाबाय दाना गेजेराव मा जाबायनो हाग्रामा साराथ' बिराद उसुबिदा मोनबाय न'आव थांबाय जाहैदों ओइ बिमा दे माबार साहा फुदुंदो जाबाय जाहैदों लाल साहा आं हाला खर'आ नोंबो बियो बे आबौआबो बियो आं मा जाबावनांगौ जाखो मिडियायाव गले 100 बार बुंबाय आङो दाना शिवली मेदामा जोंबाय जाहैदों नोङो नोंनि बे गदाय आखथार आहमेदखौ इएम बानायनानै नोङो मन्थ्रि बानायबावबाय देरहा होसे होनानै नोङो मन्थ्रि बावहायबो आंनोबो नांगौ आं एमएलए जागोन आरो आंनोबो मन्थ्रि नांगौ जाबाय जाहैदों दाना मिथिगौ आखथार आहमेदखौ नोंथांमोना हाग्रामाजों एसे बोरैबा नामानो मा खालामनो बे फाग्लाया मिथिङाव माबायोब्ला ओरै जिरायोबा होनहरखायो जाहैदों ओइ मेदाम
आल्ला सिदा जिरायखादे आं जेराव लेक्सार होगोन होनखायो जाहैदों औ फाग्लासो सिदा जिरायनांगौ जाहैदों थारमाने मेगनजों मेगन नुबाय थानायनि बेफोर खोथाखौ शिवलि मेदामा मिन्थिखागौ दा बेखायनोथ' आब्रा जादों दा खारनखौ बुजिबाय नङाबा मानो आब्रा जानांगौ जाखो होनखायो जाहैदों फनजों मिटिंआव बहिलेना एखे सिदा बहिबि आरोखि बर'बो गोरों नालाय दाना साहा लोंबाय थानायावनो सानैजों गेंग्रें गुंग्रुं जाबाय नालाय हाग्रामा सारा एसे सिगिनोसैलां होननानै बे लोंनाय साहा कापखौ ज्राब टेबोलाव गारबाय जाहैदों दाना शिवलिया डाबल गियाराव दंखायो नोंलाय मा कापखौल'सो गारजाबदों दाना बे काप प्लेट सेट फुरा ट्रे मोनसे सेट थाया होमबा आरो नों हाग्रामा सारनि काप प्लेटआथ' बे जोंनि क'क्राझार बाजारनि नङा बिलासिपारानि नङा कारिगावनि नङा सेरफांगुरिनि नङा बेयो थाइलेण्ड सिंगापुरनिसो मोनसे सेटआवनो 1.5 लाख 2.5 लाख गाहाम शिवलि मेदामा जोंनानै होगासिनो ख्रुब साफा साफानो खम फाग्ला जाबाय दाना हाग्रामा सारा गिथार माराथ' बे हिनजावा एसे बोलो होनानै सिगिबावनोसैलां होनना मा मोनगोन मा मोना प्रेसार कुकारखौ हेव गाहरबाय जाहैदों फाग्लासो दाना शिवलि मेदामा थाबावो 10 गुन गियाराव दंखायो नों गावनि गदायनोबा गासिखौ खालामजोबो नोङो गिबिनो खालामा जा ओंखाम संग्रायाव जा दं ओरै फिउ गाहरलाय ओरै फिउ गाहरलाय साफा दाना खाथि खालायाव थाग्रा बे सेंग्राफ्रा बे फाग्लाफोर जालालै थ'दे हरै थांसै बिदिनो ओंखारजोब्बाय जाहैबाय दाना बाथ्राया बाहायनो जोबाखै मा नुदों नोङो दिनै गेसनि दामा बारा जाबाय खय थाखा गेसनि दामा सिलिन्डारनि दामा 2000 2500 दा मार्केटआव लेगाव आं दाखालिसो 1400नि बायदों आरो दहाय खबर लाबावबाय 2500 नांगोन उफाय गैया लानांगौ दा नोङो पेट्रलनि दामा बारायबाय डिजेलनि दामा बारायबाय बे इरान माबा इजराइल दावहा जानायनि थाखाय मिथिबाय दा जों बायनोनो हाला मा खालामबाय जोंहा शिवलि मेदामा आयु सोरबा माहाजोन जानायाव जोंहा जेबो प्रब्लेम गैयाब्रा नोंनि रायजो राजा फिसा फिसौआ खस्थ' जाजोब्बाय नै सोरबा सारअन्थाइजों थिङानो गब्लंजोब्बाय बारहुंखाजों बुखारजोब्बाय रबार बागाना बायजोब्बाय गय बागाना बारजोब्बाय थालिर बागान श' बिगा गेलेमजोब्बाय दा बेहा गिलौ बालौ गारि नुफेरा खोनाफेरा भेनिटि भेन केराभान बावहायनो खिग्रा बावहायनो हासुग्रा बावहायनो जाग्रा लोंग्रा उन्दुग्रा हेभि मेकआपबो खालामना होगोन दुगैनोबो हागोन गोलांनोबो हागोन गासिबो आरो बे गारिया सानसेयाव 30,000 होनांगौ जाहैदों बेखौ लानानै गिदिंगासिनो दङ जायगायावनो खिग्रा जानला मेनला खिया बियो खिनाय हासुनाय साफा लांफिनजोबो मालाय